ओमफ्राय डक्टर बाबु जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैयाना? जोंना बिहामजोआ मोजाङावथ' फैफिनगोन ना? बारा जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैया गैनाया। एसो दासो गोसोआ खोनानानै मोजां मोनबायहाय आंना। आयै माबा इमिजों थांथ'दो नामा नोङो? माने माबा डक्टरजों आं रायलायनोसै दे आयै। दे बिहामजो रायलायथ' बिदिबा आं बिहामजोजों थांनि दसे। जागोन दे आयै आं मोजाङैनो सोंना लाखिजोबनोसै मा खालामनांगौ मागौनो। दे अब्लालाय। बिदिबा डक्टर सार जोंहा इमिया जेबो गिनांगौथ' गैया न'? मानसिखौ जेसेबां हानायमानि खुसियाव लाखिनो नाजाबानो जाबाय आरो मुलिफोरखौ टाइम बाय टाइम जाहोदो। दे जागोन दे सार। जानानै थांनाय जाथायफोरखौ बिनि सिगाङाव बारा रायखाङाबानो जाबाय आरो मोजाङै जोथोन लाबानो जाबाय दे। औ दे जागोन सार। मानसिखौ जेसेबां हागौ मोजाङैनो जोथोन लानांगोन नोंथांमोना दासान्दि। दे जागोन दे सार। आरो जुदि बियो बेबायदिनो थाबाय थायोब्ला बिनि थाखाय मोजां जानाय नङा। दे सार जागोन जों मोजाङैनो जोथोन लागोन दे। दे बिदिबा आं थांदिनि। आयु आरो मोजाङै जोथोन लागोन ना डक्टर बाबु मोजाङैनो जोथोन लागोन जोङो। आरोथ' आंनिफ्राय बांसिन जोथोन सोर लानो हानो इमिखौ? नोंखौ ओरैबायदि जोथोन लागोन ना आं इमि नायबाय था नोङो नोंनि हालोदा मानिफ्राय मा जालाङो रावबो फात्ताबो मोननाय नङा। आरो डक्टर बाबु सोरथो लुगैदोंसै इमिनि मोजाङाव फैनायखौलाय? इमिनि हालोदा बेबायदिनो थाबाय थायोब्लाथ' बिराद मोजां जागोन नङा होमबा? आरो जुदि हामनायानो नङाबोला मालाबाबो खम मोजां जागोन नङा होमबा? इमि बिराद मोजां जोथोन लागोन दे आं नोंखौ नों एक्क' सिन्था जानाङा। दालायथ' आं दङ ना नोंनि बेस्टि आरो नोंनि जुरि। आरो दाथ' नों मोजाङाव फैयाबासो हामसिगौ। डक्टरा जा बुंलांदों बिनि गासिबो उल्था खालामगोन आङो। सिगाङाव बिराद मेगन साहोदोंमोन ना आंखौ दासो नांफिनदों दा गावनावनो। एम' मुलिखौ जादो मारैथो हामगोन देनाय। बेवाइफोर मा जाखो इमिया मुलिखौ लोंबायना माथो? लोंथ'वाखैनो गैया दाबो। दे जेबो नङा लाबो आं लोंहोनि। ओमफ्राय नों हागोन जानो? दा इमिनि मुलि जानाया गोनांथार डक्टराबोथ' आरो बुंलांदों। बेनोथ'। जायखिजाया लाबोसुन आं दौनायनायनि लोंगोन खोमा। दे बांद्राय सिन्था खालामनाङा दे जोंहा इमिया थाबैनो मोजां जागोन नायल'। बेखौनोथ' देनानै दं। नायल' थाबैनो सिगांनि बायदि जाफिनगोन दे जोंना इमिया। सिगांनि बायदि रंजाफिनगोन आरो जोंजों रायलायफिनगोनबो। थेंक इउ जुरि आंनि इमिजों नांगौनि समाव थाबानायनि थाखाय। मानो बेफोरबायदि बुङो दिनै बेवाइफोर? आं मा बे न'नि मानसि नङा नामा? आरो बयनिख्रुइबो बांसिन इमिनि लोगोना आङो। आरो जुदि बेफोरबायदि नांगौ समाव आं आंनि आंगो लोगोजोंनो थाफायाबोला मानिथो आंगो लोगो बेलाय? मा होनबावगोन दिनै बर'सा? बिराद दुखु मोनदोंलै आंबो बिराद दुखु मोनदों। जुरि दे जेबो साननांला बारा। आरोथ' आङो जेब्लायबो इमिजों बेबायदिनो थाफाबाय थागोन। आंना इमियाबो मोजां मोनगोन नों थाफाब्ला। दे जागोन बर'सा आं जेब्लायबो थाफाबाय थागोन इमिया जेब्लासिम मोजां जायागौमानि। दे अब्ला आं इमिनो मुलिखौ जाहोदिनि। दे होमबा। नालाय इमु नोंनि लोगोआबो नोंजों दं। मोजां जादों ना नोंबो? जुरि जिरायथ' होमबा दसे। दे जागोन दे बर'सा आं बेवहायनो थाबाय थागोन जिरायनानै। इमि मारै जालांखो नोङो दिनै? मा जालांखो नोङो? दिना सिगांनि बायदि जाफिनदो ना? मानो बिदि जालांखो नोङो? आं दुखु मोनोलै इमि दुखु मोनो आङो बेफोरबायदि खालामबा।
नोंनो मुलि जाहोनो? इमियालाय मुलिखौ लोंबाय? माथो इमिया एबार मुलि लोंगोन? ना मोजां जागोन? बेबायदिनो बेमाराव गोग्लैसोनानै थाबाय था नोङो। ओइ इमि, नाय आं नोंनि सेरावनो दङ। आयु, जोंहा इमिया माथो जालांनो हमखो दिनै? एसेबां दुखु, आयु आयु एसेबां मानि दुखु। हैद, आं सहायनो हालाय लांलालै बेफोरबायदि दुखुखौ नुनानै गोसोआनो बोरैबा मोनजोबखाबाय आंनिया। दाना मा जाबावगोन दिनै? आं इमिखौ साननानैनो बोरैबा मोनथारबायलै गोसोआ। दाना मा जाबावगोन दिनै? मा जाबावगोन? मा जानो आरो? मोजांसो जादों। उत्तरी, बिदिबाथ' इसोराबो आंजोंनो दङ नङा होनबा? बिनिखायनोथ' बेफोरबायदि जानो मोनबाय। माखौथो होनो आरो, जा जायो मोजांनि थाखायसो जायो दा। दालाय मानि इमि? बिराद खुसि मोनदों होननानै बिराद माबा सोदोंमोन ना, देखायसोदोंमोन आंनो। बिहाव बिखुनजोनि अननाय, फिसायनि अननाय आरो आंनि फिसायनि अननाय मार मोनसोदोंमोन नङा होमबा नोङो? दाथ' नै माथो दाना नोंना फिसायाबो गैला आरो नोंनि खुसियाबो गैला। बेखायनो बुङो आरोना, खुसि मोनदों होननानै एसेबांबो रंजानो नाङा, देखायनो नाङा होननानै। दासो दा। बेनोथ' जिउ, बेनोथ' संसार जाहैबाय, माथो खालामनो आरो। नङाबाथ' नंनायनि नङिनि इमि इमि इमिल'मोन। इमियासो मालाय नै इमियासो मालाय बा नंनायनि नङिनि खालि इमियानो लाजाखायामोन। बयनिबो जुबानावनो खालि इमिनि नामल'मोन। इमि आरो इमिनि गथ'नि। नाथाय बोरैबाबा गोसोखौ दासो स्रां मोननाय बायदि मोनमारदोंलै आङो। नङाबाथ' आरोबाव बिराद नामजादासिन जाबावगौमोन नङा होमबा बियो? बिहामजो गेदेरा फिसाला मोनदों होननानै बांसिनसो बाख्नायजाबावगौमोन बियो नङाबा। गथ'आबो फिसालासो मोनबावलायदोंमोन, बा बांसिनसो माबा खर'आ देरसिनबावगौमोन बिनिया, बांसिनसो बयजोंबो अनजासिनबावगौमोन। देखायनायफ्राथ' लाजाखानाय नङामोनलै सयथिबो। बाब, थेंक गड गथ'आ गैमारला। आरोथ' गथ'आ थानांगौमोनबा बिराद जारला जाथारगौमोन। बिबै बिबौआबोथ' बेखौनो बांसिन अनखागौमोन, गथ'खौबो आरो इमिखौथ' अनखाथारो। आंहासो माबा सोरांजों हाबा जानानैबो बे न'खरनि मानसि नङि बायदिसो। दाबो जेबो नङा, एबारथ' आं लासै लासैनो गासिबो थिग खालामलांजोबगोन। मानो होनोबा जुरिसो आङो। आरोथ' आं जेखौ सानो बेखौनो खालामखायो। आरो दाथ' इमिनि हालोदाबो बारा थिग नंखाया। जाम्बिलाय जुरि, बेनो गल्डेन चान्सखा। दे लागावदो नोंहा एबार नोंनि जुरिनि सालखौ। ओइ मावजि, माबायदि हालोद खालामना लाखो नोंलाय? जानानै थांनायखौथ' सोलायनो हालाना। बुजिदोंना नोंबो एसे? नोंखौ बेबायदि नायनो हालालै आं। सिगांनि बायदि खुसियै थाफिनदो ना। सोरां, बुंलाय। नों आजाखौ बामनो नामा? नायनाय, आंजों जि मोजां बामजादों। मा होनदों? आजाखौ बामनो? जोंनि आजा गोदानखौ नों बामनाया नामा? मा होनलाबायदों नोंलाय? आरे बाबा, दालायथ' नों बिब्दि जाबाय न', आजा गोदानखौ बामनाय आरो नोङो। मा मोनगोन इमे बिदि खालामना? दा गोसोखांसो होनदों आं, बांसिनसो दुखु मोनो। सोरां, नोंबो मा होनोथाय? जोंनि आजा गैला होनदों आं।
नोंसोर गासिबो बेबायदिनो होनबाय थागासिगोन आं रावनिबो खोथाखौ फोथाया माथोसै मा होनदों फोथाया ना आं नोंसिनि रावनिबो खोथाखौ फोथाया आंनि आबा साना मा जाखोब्रा नोंलाय मा जाखो आंलाय मा जानांगौ दिनै जेबो जायाखैथ' बापरे मा जाखोलै इमिया जोंना आयु सोरां बेवहायलाय मा सानाबाय थागोन नों हारसिंनो आं इमिखौ सानदोंमोनलै मा माने इमियाथ' मा जालांथारखोथाय जोंना इमियालाय जेखि जादाजा माथो जाखोलाय दा मालादि मोजां जाबावगोनथाय मारैबा जालांथारबायना आंथ' सोरां आंबो दुखुआनो बोरैबासो मोनजोबथारबाय जोबोद दुखु मोनोलै सोरां इमिखौ बेफोरबायदि नुबा आंथ' ओमफ्राय जों दंना ना जुरि आंथ' सोरां ओं जों थाबायानो थागोन इमिजों जेब्लासिम बियो मोजाङाव फैया मानो ओमफ्राय जुरि नों इमिजों था दे जागोन दे सोरां थागोन आं इमिजों थागोन इमिनि बेस्टिना नों मोजांबो मोनगोन बे नों थाबा दे जागोन सोरां नोंबो बांद्राय दुखु जानांला थेंक इउ जुरि मानो बेबायदि समाव इमिजों थाबा नायनि आयु बेवहायसो दङ माथो नोंसोरलाय जों दसे इमिखौनो एसे रायलायदोंमोन ओंहाय हाबैनोथ' आंना फिसाजोआ गावनि फिसा गोमाजानायनिफ्रायनो माथो जालांखोथाय गासिबो मोजां जागोन दे आरो डक्टराबो बुंलांदोंमोन जोङो मोजाङै मोजां जोथोन लाबानो इमिया लासैनो मोजां जालांगोन होननानै दे मोजां जायोबाथ' जाबायसै आरो माथो नांबावगौ जोंनोलाय ओमफ्राय नै जुरि रानि मोजाङानो जाबाय दे नों फैनायानो नानिजों थाफायोबोला मोजां मोनगोन बे एसेबाबो गोसोखौ अ दे आंलाय मानो थाफाया जानो दिनै आंनि एसे मोजां लोगोआ दिनै बेबायदि हालोदाव दङबा आंलाय मानो थाफाया जानो दे बांद्राय सिन्था खालामनाङा दे आबा नोंसोरबो बेबायदिनो जयै थाफाथ' रानिजों अब्लानो लासैबाबो मोजां मोनलांगोन दे बियो आं दङ ना मोजां जागोन दे बियो औ रानि आंहा नोंनिसिम फोथायनाय दंखायो आरोथ' बियो नोंनि एसेबां मोजां लोगो न' आबा साहा लोङोबा बानायदोंमोन आङो एसे खाबसे खाबसे लोंफैदो फैदो रानि नोंबो लोंफैदो एसे दे आयै आं आरो इमिजों थाफानो बिनि बेस्टिसो जाहैबाय नोंसोरलाय मा फात्तासै आंबा मा साननानै दोङो आरोलाय इमिनि हालोदखौलाय माथो बुंबावनो आरो सानफा एफायैनो हारसिंनो माथो गाज्रि जालांगासिनोखा आरो नोंसोर रावबो एक्क' सिन्था खालामनाङा दे आं दोङो ना गासैबो मोजां खालामजोबगोन आङो बेबायदिनो गाफ्ला गाफ्लानो मेगन मोदैसो जालायलांसिगोनलै आंना मेगनफ्रासो बुलायलांसिगोन नाथाय माथो खालामनो आरो मोजां बिहामजो जानोबालाय बेबायदिलाय खालामफ्लाखानांगोन जुरि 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 मादि जागोन आरो जुरि नोंजोंबो एमु मा खालामबाय थादों नों बेयाव आङो ना बर'सा ओं मा खालामबाय थादों नों आयौ आंनि आबासना दहायनिफ्राय नागिरगासिनोमोन आं नोंखौ आंखौ नागिरदों आंलाय आजाजोंसो दङ नै आजाजों एलायथोना आं बामदोंना आजाखौ गावनि फिसालाखौ नुवासै आरो नोङो मा होनलांबायखो इमियालाय मा होनलांबायदों नों बेफोरखौ जोंनि आजा गैला होननायखौ बुजियाखै नों जोंनि आजा नङा बियो नोंसोर थगायोसो ना नोंसिनि खोथाखौ मानिया माथो आङो मा जाखो होनदों आं नोंखौ मा जाखो गावनो गाव मा जालांदों मिथियाखै नामा नोङो माथो जामारखोब्रा बेलाय बेवाइफोर नायलाय इमिया मा खालामनाय जादों बे नोंनि आइजों थाबाय थादे आबा दे आं नोंखौ जेरावबो थांनो होआ रावनोबो होआबो आं नोंखौ दे आयु मा जाखो बेफोरलाय र' आं रायलायनायनि बिदिबा इमि रुमाव थांसै फैदो रुमाव ना जुरि रुमाव दानो थाङा आङो
रावबो आसा गैया बेयाव रुमाव थांसै फैदो आं थाङा माथोसो रुमाव दानो आङो दायो गोसो जाबा थांगोन ना नोंसोर थांबानो जाबाय ना मालाय आजाजों थानायाव डिस्टार्बनो आरो इमिनि हालोदालाय माथो मारै जालांथारखोथाय मानसियानो माथो खालामबावनो बेवाइफोर दुखुआबो जाया नङा जाबायबा आरो जाथायाबो जाया नङा जाबाय दे अब्लाबो बांद्राय सिन्था खालामनाङा आरो जोंथ' दङ ना गासैबो आं दङ नोंबोथ' दङ ना आरो जों ज'यैनो गासैबो नायगोन ना इमिखौ आरो मोजां जाफिनगोन दे बियो गैलालै बरसा नोंनि हिन्जावालाय माथो खर'सो गाज्रि जागोन ना माखो मानसिखौ नायना फैनि आं र' दा अबावबा थांबा जारला जागोन ना थुदो बिदिबालाय आंबो थांदिनि बरसा दा अबेबा गोजानाव थांबा जारला जागोन न' जुदि नों थाङाबाबो जासिगोन दे आं थांनि र' दे बिदिबा आरो मुलि जाबावनांगौमोन बिहा दा जाहोआबा दे मानसिखौ लायना फैग्रोनि आं र' दे जागोन मादै जालांगो दे आंनि इमिया आय' फिसा गोमा जानायनि ब्रेनफोरासो खामानि होला नामा इमिना ना माथो जाखो वेल जेखियानो जाया मानो आंहालाय माथो नांजाखो